गाइस मेरा 1 लाख का हेयर स्टाइल आप लोगों को कैसा लगा कमेंट बॉक्स में बता दो 1 लाख का हेयर स्टाइल ओ माय गॉड तो नै दाय जों सौफैबाय आइफन स्टोराव लानोसै आइफन 14 प्र मैक्स Hey guys, welcome back to my YouTube channel. To लोगोफोर दायो आं थांनो नागिरदों ISPL फुटबल नायनो जे जागासिनो क'क्राझाराव आरोना तो दायो लोगोफैनो देबरगावआव ओमफ्राय आंखौ सासे मानसि लांफैगासिनो दै तो नै वेलकाम टु ISPL सिजन 1 तो नायनोसै बोरै जागासिनो तो दिनै आंजों थांफागोन नै जों गामिनि ब्रिलियान्ट दैमारि तो नैबे जाबाय देबरगाव सक ओमफ्राय जोंनि रुमाव बिजा आरोना आं दिनैसो देखायदो ओइ जा जोंनि रुमा नै जोंनिया गारिया फैबाय तो दायो सिदा लोगो हमहैनोसै माबायाव ISPL आव लेट्स गो तो लोगोफोर नायनै माने बड'लेण्ड सेक्रेटारियेट गेटखौ बर' आखरजों ओरैबायदि साजायना नुयोना लोगोफोरनि येस मानोना बर' जायगायाव बर' आखर सोलिखागोन लोगोफोर बेलेग जेबो सोलिया अके दायो थांगासिनो अके लोगोफोर दायो जों नै सफैबाय KDSFL नै जादों बाय जोंनिया मेगना गोजा जोंलाय जोंनिया जेनिया एक्ट्रिस सौसिगोन तो लोगोफोर नै दायो ओरैबायदि मानसि जागासिनो ना माने जेनिया होब्रासो लोगो मोनबाय आरो तो नायनोसै देखायनोसै नङा होमबा एसे इन्जय खालामनोसै अके लेट्स गो ब्र नैबेनो जाबाय गेटआ KDSF तो वेलकाम टु KDSFL दिनैसो फार्स्ट टाइम फैबाय आरो नै लोगोफोर मानसिफोर नायदो नै बा खासे जोंनि एक्ट्रिसा आखे कैसा लगा रे अरे क्या रे बाबा नै बान्दरा फुटबल गेलेदों नै तो लोगोफोर बाय द वे नै दा जों सफैबाय KDSFL तो क'क्राझार टाउनाव बिदि सां टाउन गेजेरावनो बिदि मोनसे फिल्ड दं आं बिदि सानफेराखैमोन आरोना ओमफ्राय नै जादों प्रकाश दा ओइ नै देखागासिनो दं आंनि जोंखौ बर'आ लांगासिनो आरो नै प्रकाश दा नायदो नै लोगोफोर मानसिफोरा नै लैहोर पुरा तो फाइनालाव बेयावनो जागासिनो क'क्राझारावनो नै लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन नै मानसिफोरखौ नायदो नै ओरैबायदि लैहोर फार्स्ट टाइम फैबाय दे KDSFL आव तो नियाव दोङो गेस्टफोर सारमोन दोङो बेयाव नै जादों जोंनिया आसोला बसआ प्रकाश दा पुरा लाइभ होगासिनो आरोना नै जा लोगोफोर डान्सनि उनावनो स्टार्ट जासिगोन गेमा तो ओमफ्राय दिनै लोगोफोर गेमा जानो थांगासिनो BTR भार्सेस CADC तो मोजाङै देखायलांगासिनो लोगोफोर जोंनि बड'लेण्डआ मोनब्रै जाबाय ओमफ्राय बिनि एगेन्स्ट पार्टिया 0 आरोना तो डेन्जार गरम सोलिगासिनो गेमा तो फाइनाल नोंथांमोना फैबानो जाबाय फाइनालावबो नियावनो जागोन फाइनाला तो लोगोफोर दायो माने गेमा हाफ टाइम जाबाय ओमफ्राय नै जोंनिया जेनिया माने न'आव लिंहरबाय नै बिमाया ओमफ्राय जाम्बिया मा जादों मिथिबायना सोरबा साबसक्राइबारनो फैसा होना लादों बियो बे फैसा होबाय जायासै माने दै बायनो होना सोरबा साबसक्राइबारा फैसा 200 लांबायनो खुस्रा फैगोन होनना खिन्थु मानसियाबो गैला जेबो गैला आरोना मा जानायमोन घटनाया दिनैया जि सेंग्राफोर लोगो मोनदों मालायसो सेंग्राफोरा बासटाब जोखायो कैसा लगा रे बेबी डल इतना क्यूटी हो क्या आया है आज इतना क्यूटी हो क्या आया है ओह माय गॉड कितने गया पैसा 10,000 20,000 कितना 20 30 wow 1 लाख oh my god 1 लाख का हेयर स्टाइल गाइस मेरा 1 लाख गाइस मेरा 1 लाख का हेयर स्टाइल आप लोगों को कैसा लगा कमेंट बॉक्स में बता दो 1 लाख का हेयर स्टाइल oh my लोगोफोर दायो जों नै माबा फिल्डनिफ्राय फैबाय आरोना तो दायो जोङो iPhone 14 नायनो थांगासिनो तो नै जादों जोंनिया ब्रादार गोबाव समनि उनाव दिनैसो ना इउटुबार मिटआपनिफ्राय ना इउटुबार मिटआपनि उनावहाय दिनै फार्स्ट आरो 3-4 मान्थसो नु औ बिराद गोबाव जाबाय ना आच्छा मोजां नांबाय लोगो मोननानै माबायदि मोनखो गल बासोबाय जे ओरैबायदि डेन्जार जोंनि बिटिआरआ फार्स्ट हाफ टाइमावनो जोंनि बड'लेण्डआ औ गल बासोबाय साकमा डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल एकदम दा हाफ टाइम जाबाय तो हाफ टाइमाव जेनिया न'खराव लिंहरबायनो तो बेनिखायनो जों फैनांबाय आरो तो दायो जों नेनांसिगोन आइफन जोंनिया आइफन नायनो जोंनिया आइफन 14 ना आइफन 14 देखेगा हम आइफन 14
तो नै दायो जों सफैबाय आइफन स्ट'राव लानोसै आइफन 14 प्र मेक्स फैदोंना फैयाखैबा 14 आइफन 14 आइफन 14 चाहिए ब्रो 14 हाँ 256 का प्रो मैक्स बुक करना पड़ेगा ना वो क्या है ये 13 होगा सर 13 प्रो मैक्स दिखा दो वाह क्या खुश है आईफोन लेने के लिए वाह वाह बुकिंग शुकिंग होले दिखा देना तो बुक करने के लिए कितना लेना पड़ेगा देना ओके फटाय जोङो आइफन स्ट'रनिफ्राय फैबाय मानोना आइफन 14 प्र मेक्स गैया आरोना थ' जोंनो आइफन 14 प्र सो नांगौमोन थ' दायो नै हाबलायबाय डेन्जार मोनसे दखानाव जोंनिया जेनि लाना फैदो बिराद दामि हटेल क'क्राझारनि थ' नायनोसै जाहैनोसै एसे ना लोगोफोरलै दोङो साय बय साय ओरैबायदि लाजिखायो औ मा जानो थांबायनो जोंनिया अजा जाग्राया फुरा 10,000 बिल खालामना फैखालै लोगोफोर नै जोंनिया फैबाय नियाव दोङो बार्गार निजा दोङो बरा पेप्सि जोंनिया जेनिया जाग्रायाबोनो आं जाना होनो एसे देखो हमारा या cheers 1 2 3 cheers brilliant so nice so we are return now लोगोफोर दायो आं नै रुमाव सफैबाय थ' बेखायनो दिनैनि भिडिअ'आ जास्ट मोनसे फिसा ब्लगनि गेजेरजों नोंथांमोननो बे ISPL फुटबलनि सायाव एसे देखायबाय आरोना थ' जोंनि बिटिआरआ होबाय 11टा गल लोगोफोर ओमफ्राय बिनि माने एगेन्स्टआ 0 आरोना थ' प्राउड नांदों आरोना बिटिआर हिसाबै नङाबा लोगोफोर थ' फाइनालाबो लोगोफोर जानो थांगासिनो 23 अक्ट'बराव क'क्राझारावनो जागोन थ' नोंथांमोना फैनो गोसोबा फैबानो जाबाय आंबो थागोन लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै थाबैनो 100K लोगोफोर सहैथारसिगोन आरो 2,500ल' बाखि आरोना दासान्दि अके थ' जल्दि नै हप्तासेनि गेजेराव लोगोफोर नोंथांमोना खालामना होबानो जाबाय आं मोनसे बहुत गिदिर सारप्राइज होनो नाजागोन अके थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै थ' नोंथां बाय बाय